लोगोसेमोन जोंहा दिनै थान्दा लोंनोसैलाय डिउटिया दिनै शिफ्ट चेन्ज जालायबायना ओमफ्राय माखासे सिगाङाव थांग्रोबाय आरोना जों रुमनिफ्राय ओंखारबाय नैबे जों थानाय कम्पानि आरो थान्दा लोंनोसै ओमफ्राय बेदर लाबोनोसै ओमफ्राय लोगो दं माखासे नै सिगाङाव लोगोफोरबो दं नै ओरैनाय माखासे थांग्रोबाय आरोना दा थान्दाखौ लोंखांबाय आरो जों गासिबो जमा जमानो ओमफ्राय दा थांफैसिगोन ओरैहाय नै मानसि माखासे बै जोंहा बेदर लायसै होनबालाय बिराद बरिया थान्दा लायसै जोंना थान्दा नै ओरैबो सासे दं बरसा बियो लेदार आरो बिराद लोङो बियो नै दा लोंखायो फांगासे गोथाव दा